हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे आं मोननैसो भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ'। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों फागुन। बे मिउजिक भिडिअ'आवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों रिया ब्रह्म। लोगोसे ग्रुप डान्सआव फुंजा ग्रुप डान्सनिफ्राय मेथाइखौ रोजाबदों ननिता बसुमतारी, मिउजिकखौ खालामदों हिर'नाया बर', करिय'ग्राफखौ खालामदों सनालि बसुमतारी, बिथाङानो डिअपि खालामदों जयन्त बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'आ रिलिज जानानै थांखाबाय। बे मिउजिक भिडिअ'खौ जुदि सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों बयबो बे फागुन मुंनि आबुं मोनसे मिउजिक भिडिअ'खौ नायहैदो आरो बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो। बे मिउजिक भिडिअ'आ जोबोद मोजां जाखांदों, मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां रिया ब्रह्मनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअ'फोरा माबायदि जायो, नोंथांमोना बयबो मिथिखायो। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामलायदो। नेक्स्ट आपडेटआव दङ MK नार्जारी बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ' रिलिज जानानै थांबाय। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलनि मुङानो जादों माग फागुन चैत्र थांबाय। बे मिउजिक भिडिअ'आवनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों MK नार्जारी, लोगोसे बिदिन्थि नार्जारी। मेथाइखौ रोजाबदों MK नार्जारी, बिथाङानो करिय'ग्राफ डाइरेक्सनखौ खालामदों मानब लाबलि ब्रह्म, डिअपि खालामदों देबनारायण ब्रह्म। मुवायाव दङ मानब लाबलि ब्रह्म, बिथाङानो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'आबो रिलिज जानानै थांखाबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौबो सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो MK नार्जारी चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअ'आबो जोबोद मोजां जाखादों। बे मिउजिक भिडिअ'खौ आरो सोर नोंथांमोनाबो नायखो आरो माबोरै मोनखो नायनानै बयबो कमेन्ट्स खालामलायदो। बे मिउजिक भिडिअ'आबो जोबोद मोजां जाखादों। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ' आपडेटआ बेखिनियावनो। एन्ड थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन।